जानाय बर' फिसाफोरनि बेलायाव दिनैसिमबो दोरोङारि दिनैनि जि जामि बेयो मोगथां महर मोनाखिसै। जों जि ओनसोलाव रायजो जादों, जि हादोराव रायजो जादों, बे हादोरनि खुंगिरि दैदेनगिरिफ्रा जोंखौ अराय सम सोबख'नाय नासयनाय थगायनाय मोनसे खान्थिजोंनो दिनैसिमबो खुंलांनो नाजागासिनो थाबाय। जों बायदि एखे हारि एखे मानसिफोरा मुलुगाव बेसेबांबा जौगालांबाय, नाथाय दिनैसिमबो जोङो फोरोंगिरि नांगौ, एलपि स्कुलाव फोरोंगिरि नांगौ, लेखा नांगौ, जोंनि हाया रैखाथि मोननांगौ, जोंनि मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोननांगौ, माखासे फिसा फिसा जेंनाफोरखौ लानानै प्राइभेट सार्टिफिकेटसिम दिनैसिमबो गोबां जुजिनानै थाबाय थानांगौ जाबाय। गुबुन गुबुन गिदिर गिदिर बिथांखिफोरखौ लानानै फिसा फिसा सरासनस्रायै रायजो जानायाव जेबो जेंना नुजायो, बे जेंनाफोरखौबो दिनैसिमबो फोजोबनानै होआखै। टिभि सेन्टार, रेडिअ सेन्टार जिफोरखौ जोङो दिनै गोरों खालामनायनि खोथाफोरखौ दिनैसिमबो खालामनानै होआखै। जोंनि ओनसोलनि कलेजफोरनि अबस्थाया मोजां नङा, हाई स्कुलनि अबस्थाया मोजां नङा, हायार सेकेन्डारिनि अबस्थाया मोजां नङा, मोजां फसंथानफोरखौ जोंनियाव गायसना, इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज बिथांमोना फसंथानफोरखौ जोंनियाव गायसना। जेरै जोंनि सुबुं धोन लानायाव जोङो बेसेबांबा जुजिनांगौ जानानै दङ। बर' रावाव 1960 थिसनजानाय, नाथाय आसामाव दासिमबो बर' रावखौ अफिसियेल राव हिसाबै गनायथि होनायाव बिथांमोना पेपाराव होबाय थायोब्लाबो मोगथाङाव महर होनो थाखाय जेबो खामानि दासिमबो मावाखिसै। दा बेनिखायनो बै समनि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेनगिरिफोरनि साननाय जे मोनसे बियोबा मोननाय नङा, बेनिखायनो जोङो आलादायै जोङो जुदि मोनसे सिस्टेम, मोनसे खुंथाय जों मोननो हायोब्ला अब्ला जोंनि हारिखौ जों गोथां हारि महरै गायसननो हागोन। आरो बे जाति, बे जि साननाय, बेयो दिनैबो दिनैबो बेहा जुक्ति जुक्तता दङ आरो दिनैबो नैबे समावबो बियो जोबोद ओंथि गोनां होननानै आं सानो। दामानि रायजोफोर आलादा रायजो सोरजिनायनि मुङाव सुजित नार्जारिखौ लाफानानै बै समाव 1135 सुबुङा जिउ लानो गोनां जादोंमोन आरो बिनि उनाव बिएडनि सोमावसारनाय, एडीबीनि सोमावसारनाय गासैबो लाजोबोब्ला 12,000 बांसिन सुबुङा जिउ लानांबाय, 20,000 बांसिन सुबुङा जिउ लानांबाय। थांनाय 30 बोसोराव बेसेबांबा रमान सावजाबाय, धन सम्पति दिहुन खालामजाबाय, लेखा फरायनायनिफ्राय थाद'नो गोनां जाबाय, रां खामायनायनिफ्राय थाद'नो गोनां जाबाय, समाजखान्थि राजखान्थि जेरावबो जोङो गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि सायाव गोजौ हारिफोरनि खुंगिरिफोरनि मोनसे पलिटिकेल एजेन्डानि राजखान्थि भाबै नासयनाय, थगायनाय, बे जोंनि सायाव अराय सम थाबाय थायो। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर दिनै सम आरो बोथोरा बुंदों जों खौसे जानांगौ। जों बयबो हारिनि रिभलिउसनारि नङै जोंनि सानसुमै हारिनि थाखाय मावग्रा सानग्रा बयबो हारिनि बिथिङानो जाथों, गेलेग्रा बिथिङानो जाथों, जाय जेराव थाया मानो जोङो खौसे जानानै जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन। जों बयबो गोजोननाय मोनदों माबायसो नागालेण्डआव मोनसे मेसेज जोङो बयनिबो हरदों, निउस पेपाराव फैदों, जोंनि हारिया मोनसे, जोंनि हारिया मोनसे आरो जोंनि बर' समाजाव मोनसे जानांगौ होननानै नागाफ्रा खौसे जादों। जुदि नागाफ्रा जानो हायोब्ला जों मानो जानो हाया? जोंबो खौसे जानांगोन। जोंनि हारिया मोनसे बड'लेण्ड, जों हारिया मोनसे बर' हारि आरो जोंनि बर' समाज मोनसेल' आलादा रायजो नांगौ। बे मोनसे स्ल'गानजों जों दावगानो हानांगोन। दिनै गोजोननाय बाथ्रा, एनडिपि प्रग्रेसिभ पिपल्स एक्सन कमिटि गोबां आफादफोरखौ ज'यै सोमावसारदों। एनडिपिआ जेब्लानिफ्राय सिसपेयार खालामबाय, बिथांमोनजोंबो जों रायज्लायै खौसे जोङो सोमावसारनो हाबाय। बर' हारिनि गेजेराव खौसे फैबाय। राजखान्थिनि देरहानाय जेननाया थागोन। सुबुं अनजिमायाव जोंनि आमायनि रुजुनायाव जोंनि सुबुं अनजिमायाव खमायलांगासिनो दङ। राजखान्थियाव देरहानाय जेननाया थागोन। नाथाय राजखान्थि देरहानाय जेननायानो जोंनि थांनाय फैनाय, जोंनि जारिमिन, जोंनि जि नंगुबै जारिमिन बेखौ नंखाय होननानै बुंनो हाया। आरो जारिमिना बुंदों जोङो बे हारिनि थागिरि, जों बे हारिनि फिसा, बे हिसाबै बे हारिनि गासैबो मोनथाया जोंनियाव दङ। बे हाखौ जोंनि आबै आबौनिफ्राय जों मोननाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बुंलांखादों। दा बेनिखायनो दिनै जायफोरा दिनै जिउ होलांबाय, सोरगोआव सिजाबाय, बिथांमोना गाव गावनि जिउखौ बावसोमनानै मुलुगाव दिन्थिलांबाय जे जोङो हारिनि थाखाय बावसोमोब्ला हारिया थांना थानो हायो। दिनै बिथांमोना बावसोमनायनि थाखायनो जों बिएसि मोनबाय, जों बिटिसि मोनबाय आरो आथिखालाव भारत सरकारा
माखासे आलादा रायजोफोरजों सोरजिनानै होनांगोन बे खोथाया रोखा जाबाय दा ओमफ्राय आं खावलायगोन बर' हारिनि गासैबो थाखोनि सुबुंफोर दिनै लाइमोनफोरनियाव बे बिबाना दङ जेनेबा गासैबो थाखोनि सुबुंफोरनियाव बिबान दङ जे खायसे आलादा रायजो बर'फोरा सोरजिजाया बै समसिम जोङो समाव थालांबाय थानांगोन नांगौ समाव दै होबाय नांगौ समाव जिउ होबाय नांगौ समाव जोंनि आइजोफोर जानानै जानांबाय न'बां सावबाय पुलिसनि दारैजों मुखुब जाबाय दिनैनि समाव निजोमथियै थायोबा जोङो जोंनि हारिनि गुबै थांखिखौ मावलाङोबा बिनिफ्राय गुबुन जेबो जानो हानाय नङा दिनै साननै सानथामसोनि सिगाङाव गिदिर देरहानिफ्राय हिरासतनि आंगासिनो दङ आंनि थांखिया जाबाय आलादा रायजो जेरैखि जाया जाहोआ फारसेथिं बिथाङा बर'आव रायजो जानांगौ फारसेथिं बर'आ जाहोआ हिरासतनि आलासिनो जाय हारिया भारत सरकारजों नांबोदों जाय हारिया आसाम सरकारजों नांबोदों जाय हारिया मडेल हिसाबै जिरायनानै नांबोदों जुजिबोदों थैबोदों बे हारिजों सोरबा सासे हिरासतनि आयदायाव संफैनानै माब्लाबा मावनो हानाय नङा रायजोफोर दा बिनि बुंनाय खोथा लानानै रावबो नांगा जानो गोनां गैया बियो दिनै गावनि राजखान्थि माखासे लामानि थाखाय गुबुन हारिफोरनि गेजेराव बायदिसिना खोथा बुंनानै बानसावनानै फोसावनानै राजखान्थि जानो सानैसो लालांबावगोन मैया दिनै पेपाराव नुदों बिथाङा बर'लेण्ड सेना दानस्रायनो आं मा एबार बर'लेण्ड सेना दागोन बर'लेण्ड सेनाया दागोन मा सेनाया दागोन जाय मानसिफ्रा दैजों हाजों सोमोन्दो दङ जाय मानसिफोरनि मोदोमजों हाजों सोमोन्दो दङ जाय मानसिफोरनि थांनाय थैनाया बे हाजों सोमोन्दो दङ बे मानसिफोरखौ जेसेबां गिदिर सेना दाबाबो बियो जोंखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा दा बेनिखायनो आङो बे समाव गोलाव खोथा बुंला जों आंनि मिथिं लागोन आलासि